हेल' लोगोफोर दिनै मोनसे खोथानि सायाव एबा टपिकनि सायाव नोंथांमोनजों डिसकास खालामगोन बेनो जाहैबाय आं बर'दा जोलैनि हांगार फेसबुक पेजनि सायाव दिनै रायलायगोन। दिनै गोबां रायजो राजाफ्रा दुखु मोनदों। दिनैनि दिनाव आबसुनि सासे बिबान गोनां मानसिया आं बर' नाम लानानै ससाइटियाव पलुसन खालामगासिनो दङ। दिनैनि दिनाव सोर बे दिनैनि दिनाव रुंगुल बर' ना मा होनो बे बिथांखौ दिनै गावनि गामिनिफ्राय ससाइटिनिफ्राय एरख'जानाय मानसि होननानै दिनै रिउमार खालामदों, माने रिपुटेसन खालामदों। दिनैनि दिनाव गामिनि रायजो राजाफ्रा दुखु मोननाय फोरमायदों। दिनैनि दिनाव आं बर' फेसबुक पेज सालायगिरि बिथांखौ गोख्रैनो हमनांगौ, एफआइआर होनांगौ। रायजो राजाफोर गोख्रोङै बयबो ज' जानानै बेखौ हमनांगौ। दिनैनि दिनाव बर' हारिनि नाम लानानै दिनै जोंनि ससाइटियाव गावजों गावनो कनफ्लिक्टिं दावराव दावसि। दिनै बिथांमोना बुङो आबसुआ पलिटिकेल पार्टिजों जेबो जुरिथ' गैया, जेबो रिलेटेड गैया होनना बुङो। देयर इज नो रिलेशनशिप बिटुइन आबसु एन्ड इउपिपिएल होननानै बुङो। दिनैनि दिनाव बे आबसुआव थाग्रा मानसिया फेसबुक पेजखौ फेक एकाउन्ट लानानै दिनैनि दिनाव जोंनि ससाइटियाव मानो बेफोरबायदि भाइरास सोनानै होबाय थादों। दम दङब्ला मोखां देखाय, खोथा बुं। दिनैनि दिनाव बेखौ हमनांगौ, केस होनांगौ। आं आपिल खालामो रायजो राजाफोर, दिनैनि दिनाव बेफोरबायदि माने जोंनि बर'नि गेजेराव माने आननेसेसारि खोथा, आनकनस्टिटिउसनेल बेफोरबायदि नंखाय बाथ्रा दिनै बांसावगासिनो दङ बियो ससियेल मिडियाआव। आरो आं मोनसे खोथाखौ रोखायै बुंनो सानबावदों, एनडिपिफोरखौबो रेसपेक्ट होआ बियो, जानला मोनला बुङो। दिनैनि दिनाव बे आं बर' फेसबुक पेजआ जुदि एडुकेटेड वेल एडुकेटेड मानसि, आबसुनि मानसिफ्राथ' लेखा गोरोंजोब ना, दिनैनि दिनावलाय मानोथो फेक एकाउन्ट लाखांनानै फेक एकाउन्ट लानानै मानोथो मोखां देखाया? मानो दिनै फेक एकाउन्ट लानानै खोथा बुंदों? दम दङब्ला मोखां देखायनानै खोथा बुं, मोनथिबाय? बयहाबो राइट्स दं बुंनायनि, बुजिबाय? दिनै नोंहाबो दं, आं बर' फेसबुक पेज सालायगिरि नोंथाङाबो दं। आरो समग्र जोंनि इन्डियायाव थानाय रायजो राजाफ्रा जायफोर इन्डियानि सिटिजेनशिप बिथांमोना डेम'क्रेसि कान्ट्रियाव बयहाबो राइट्स दं। दिनैनि दिनाव नोङो मानो बेफोरबायदि ननसेन्स खोथाखौ ससाइटियाव मानो बुंगासिनो दङ? आनएक्सेप्टेबोल खोथाखौ दिनै ससाइटियाव बुंनानै बियो रायजो राजाफोरखौ बेले बेजे खालामगासिनो दङ। दिनैनि दिनाव आबसुनि नोङो सासे लिडार जालायलायनानै दिनै दैदेनगिरि नोङो। दिनैनि दिनाव आबसुनि मानसिफ्रा पलिटिकेलजों लोब्बा गैया होननानै बुङो। दिनै नोङो मा दरखारनि थाखाय फेसबुक पेजखौ फेक खुलिनानै दिनै मानो पलिटिकेलनि लाबा लाबनि थाखाय नोङो पलिटिकेल सार्थनि थाखाय नोङो मानो खोथा बुंबाय थादों नों? दिनैनि दिनाव बे आं बर' फेसबुक पेजआ मोखां देखायनानै खोथा बुंनांगौ, रायजो राजानाव सरि लानांगौ। दिनैनि दिनाव आङो बेफोरबायदि आननेसेसारि बा सोरखौबा आङो जानला मानला बुंनाय मानाय बेफोरबायदिखौ गारनांगौ। दिनै बिथाङा नङि खोथाफोरखौ समाजाव लाबोनानै गुलाय गुजाय खालामगासिनो दं। कनफ्लिक्टिं कनस्पाइरेसि बुस्थुखौ दिनै लाबोगासिनो दङ। दिनैनि दिनाव आबसुआ मोजां मावोनो मायोनो बेफोरबायदि हेन थेन दिनैनि दिनाव बिथांमोना बुंगासिनो दङ। गावसोरखौ सायाव मोजां देखायफ्लायो, बिसोरो सिङाव दन्द्रा जाजोबनायसो आबसुनि दैदेनगिरि लिडारफ्रा। दिनैनि दिनाव लाजिनो रोङिफ्रा मालायखौ बखिदों गिदिर गिदिर। दिनैनि दिनाव नोंसोर लेखा गोरों वेल एडुकेटेड मानसिफ्रा दिनैनि दिनाव मानो सिखावै दिनै मानो बेफोरबायदि मालायखौ बखिदों? मानो? बेनो नामा बे आबसुनि दैदेनगिरि लिडारफ्रा बेबायदि सिखाव एकाउन्ट लानानै रायजो राजाफोरनि गेजेराव ससाइटियाव बेफोरबायदि ननसेन्स खोथाखौ लिरनानै होयो नामा? बेनो आबसुनि मेन मेन उद्देश्य नामा? दिनैनि दिनाव लाजिनांगौ, बुजिबाय? आरो आं मोनसे खोथाखौ रोखायै बुंनो सानदों, जायफोर दिनैनि दिनाव पलिटिकेलाव जुरित' जानानै दं, माने जायफोर पलिटिकेलाव दङ बिथांमोना पलिटिकेल लाबा लाबनि थाखायल' खामानि मावखायो 100%। दिनैनि दिनाव सोरबा पलिटिकेलाव ओंखारनानै बेफोरबायदि आं बर' फेसबुक पेज सालायनो रावहाबो दै गाङा एबा गोसोआव जेबो नाङा। दिनै आबसुआ लाजिनाय मोन्दों। बिनि थाखायनो दिनै आबसुआ बेफोरबायदि फेसबुक पेज फेक एकाउन्ट खुलिनानै दिनैनि दिनाव ससियेल मिडियाआव बेयो भायलेन्स आरो दिनैनि दिनाव कनफ्लिक्टिंखौ लाबोगासिनो दङ। दिनैनि दिनाव रायजो राजाफोर बे आं बर' फेसबुक पेजआ एनडिपिफोरखौबो हाजासे बखिदों बियो। दिनैनि दिनाव बेयो खनसेबो बुजाखांनो नागिरबायमोन बे आं बर' फेसबुक पेज सालायगिरिया। दिनैबो बियो रायजो राजानि गेजेराव बेफोरबायदि माने दावराव दावसिखौ लाबोगासिनो दङ। बे नंखाय खोथाखौ बुङो। दिनैनि दिनाव गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों बे रुंगुल बर'नि गामिनि रायजो राजाफोर बा
जेसेबां खाथि खालानि रायजो राजाफोर दं दिनैनि दिनाव गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों माने बर' जाथिनि बर' हारिनि नामखौ फाननानै दिनै आं बर' दा जोलैनि हांगार फेसबुक पेज नाम लानानै दिनैनि दिनाव जोंनि ससाइटियाव गुबुंले खालामगासिनो दङ दिनैनि दिनाव लाजिनांगौ बुजिबाय